Good morning everyone. नैबे गोदानै जागानाय गोदानै दाजानाय भिडिअखौ मिनि खुसि आंनि हाथाय खैरे खहे गोदोनायजों नाम गस्लाय बर'नो जाहैबाय आरोना माय प्लेजार ओरैसै थ' दिनै भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम भिउफ्रा थाब थाब नायनानै बुरजा खालामनानै होबानो जाबाय आरोना जालालै भिडिअखौनो बानायनोसो बाबाय आङो भिडिअ बानायबाबो भिउआनो जाथारला माथो नायग्राफ्रा नायथारला नामा ना माखौबासो गाज्रि मोनजोब्बाय नामा होनथारदों बे फेमिलिफ्रा नायखावजोबना हो जोंना नै गडफादारा होलायबाय सिखाव मोनसेलायबाय आरोना रायजोफोर हरजाय दं जोंहा बुरै खाख्रेब खर'आनो खानाय गैला माथो बुरनाखौनो सानथामसो थानानै लान्थासो जासिगोन बे बुरैखौ लान्थाबा माइ नंगौलै दैहु नुसिलायगोन ना नङा सावलेन सखारनि बल सिमा थाग्रा बेजों सेम नुखागोन बुरैखौ आइखोनबो लान्था हजाबाथाय स' दायो फाइनालि माबा जोंहा फंबाया माबा गोदानो नागिरदों आरोना नोंथांमोननो आं देखायगोन मा बुस्थु गोदानो नागिरदों आरोना माने नै माने नोंथांमोना साननो हागौ आरोना बे एन्जरा फिसा होननानै मबाइलाव फिसा नुयो नालाय गैयाबाबो फाक्का सेरसेनि बारा दं आरोना माने एन्जर दांसलिया होननानै मिथिनो मोननाय जायो आरोना जों बेखौहाय दुबगांगांनो बुरै जागोन ना जायानो बेखौ जायो जायै गैया जासिबो जाजोब जाखायो एन्जर दांसलिया ना रायजोफोरा आयौ हाथायफ्रा नायदो स्लाग जालाजोबखानाय रेगआव खाफबलाजोबखानाय आरोना रायजोफोर एकदमबारे गिदिराथ' गिदिर बलानो फाग्ला 2 किल'मिटारसो साइदों नंगौ बुद्रुलांदों नामा जाय हिन्जावा फंबायखौ लागोन एन्जर दांसलिया सप्ताह एखोमबो आंथ' गिखाबायसो आयौ बेफोरनि फाफ्रा देना एखोमबो ब्रह्मपुत्रआव हेलिकप्टारजों फैसा खुस्रा सारबाबो आग्रोम मोनलालै बिसोर मन्दारफ्रा नायदो एखोम फसन्द' बेरलाबजोबखानाय नायजाखा आंनि लायनायानो मोनदांना गन्द्राय खेबसेनिया नङा दा मानसिया माने बेखौ गोदान नागिरदों बाब सिखाफ्रा नायदो हाथायफ्रा गालिनलाजोबखानाय खुनु नायजाखा खमसे खम सिखा मोजां मोनसेसो मानानै लाबानो जायो एकदम जाया बेना जेखि मुवा हाथाय अरखेग्रा अयभास दं आरोना रायजोफोर आग्लासो बेना जेखि मुवा माने हाथाय एरखावबो जाया आरोना गन्द्रायफ्रा एकदम दाला खि ओंखारजोब्बाय नै मेहेर मोनसेफ्रा बिदि गन्द्रायाव मेलेमसोब्रा गन्द्रायनि मेलेम जाहैदों आयौ गन्द्रायाबो गेजेराव नायदो हंलायबावसो दै हाबलांलायबावो माने दैयानो थाखाय आरोना नुबाय मालाय बेरजायना माबाया मा होनोमोनलाय थाखा थफ्लाया नैबावसो दङ बोराय भेन्टिलेसनानो बोजाला आरोना रायजोफोर बोरायबा बे भेन्टिलेसन दुरुं दं नालाय बेरे उन्दुग्रायाव बे भेन्टिलेसनखौ बोबाय गला बे स्पट डेट जाखाबाय डाइरेक्ट जायगायावनो आइखोमबो मोखां महर जेबो सिनायनाय नङा आरोना रायजोफोर ओरैबायदि गिदिर लाखाबाय बेरे हान्दिल' दा आंथ' मानसिफ्रा एवनानै जायो बाट बेफोरबायदि बुस्थुफोरखौ एवनानै जानो नाङा माने बोरायबा बुरैबा खोमाफ्रा बेफोरावनो बेंगा जानाय माबा जानाय बेफोर जायो आरोना जेन'बा साइन्सआव दं सेंग्रानिफ्रायनो मावदावनानै जाबोखानाय नालाय रोंखा राखा देरखाजोबखानाय मालाय मा खोथायानो गैखाया गासिबो रोंजोबखागौ दालाय नङा नों बोरायनाय आरो दालाय सेंग्रा नङा नोङो जाय हिन्जावा आइखेन बेफोरबायदि हौवाखौ मोनगोन खाफाल होननानै लादो ओरै जिराय जा हिन्जाव दांसलिया सेसानि सेसा नानि ना है जोबा रायजोफोर जोबा बे उजिगासे बुहुमाव बे जानायखौनो जानाय बे खिनायखौनो खिनाय बे हासुनायखौनो हासुनाय बे मावनायखौनो मावनाय जोबा रायजोफोर जोबा थ' नैबे जाहैबाय बुरै खाख्रेबनि जोंहा अमा फाराम ओरै मा साइसनि अमा दं नायनां आयौ खाफालफ्रा नायदो आइखोबो सिरिफि थननाय 15 सिरिसो दंखायोदां मा नाम सिंगो दिनैनो सिखा दिनै नोंलाय ओइ साला मा नाम बुरै अमानिया मा नाम नामबो दोना अमानिखौ जोंनालाय माथो बुलेट नामालाय जाम्बिलाय माबा बुधबार हाथायाव बायनायखाय बुलेट नाम दोनदों ओरैजाय जोंहा गोरलै आरोना आयौ एकदमबारे जायगाफ्रा बोरैबा सिफाहि बिग्रायनाय मोनामलाजोबखाबाय सयथि अमाया लेबेल नुखायनायलाय मेगन गोथौनो फाइनालि नैबे जाहैबाय हुलुमान गदा नोंथांमोना मिथिखायो नैबे जाहैबाय 182 बोसोरनि दैखर दा बेनि दैखौ लोंला बारामारि खाफबजोब्बाय नै आयौ मबाइला गलांबाबो मोनखाला आरोना रायजोफोर हंखा एकदमबारे थ' फाइनालि नैबे जाहैबाय रेलगारि जोंहा गोदो जोंनाव रेलगारि दंमोन आरोना रायजोफोर नोंखा खोथाखौ मानो होनो जोंना आयंआ सालायोमोन आरोना
रेलगारिया जोंनि निजा दंमोन गंसे दा आयंआ थैनायजों रेलगारिखौबो गभर्नमेन्टआ लाफिननाय जाबाय आरोना नैबे जाहैबाय रेलगारिखौ बेखौ नायनानै बानायनायनि होनना मिथिखायो आं खादोंमोन माने रायजोफोर नोंथांमोना माने इन्जुरखौ नायनानै फिसा नुनो हागौ दा नायदो मानि गामलासो ओंखारखो दालाय गामलासो ओंखारबाय नै दा आजां गाजांनो नङा बुरि मा नियम बेलाय खिनाय माने गोदनायाव माबा ओरै खोमायाव एथेबलाबायनाय मा होनो बेखौ दिक्खा गुरु शिक्षा गुरु थेंक इउ बामिये बिश्वहरि सामलि मोनलायसै नङा फाइनालि दा जोंना माने दांसलिया बेदरखौ जोंहा राननो थाखाय बुरिया प्लास्टिक लाबाय आरोना बुरि खाख्रेबा मानसिखौ नायदो एखमबो मा खाख्रेब 2 सेकेन्ड नुखायो थ' फाइनालि दा जोंना बाहाया दांसलिया बेदरखौ राननो थाखाय आखायाव लाबाय नोंथांमोना नाय दांसलिया बिगुरा नै आयौ खयथा नांगौ माने साबसिन मानसिनो मा राननो नागिरखो बे दांसलिया बेदरखौ बेखौलाय सोर जाथ्र'नांगौ जाखो दांसलिया बेदरखौलाय रानदावग्राखाय मानसिया एकदम रोंथारसिगौ आरोना आयौ जेन'बा बे बाहाखौ मानि थाखाय रानदों बेयो आं दासो मिथिदों आरोना रायजोफोर माने मानसिया आंनो दासो खिथादों दांसलिया बेदराथ' नोंनि सेरसेनि बारा नालाय बेदरा एन्जरा मुलावसो फिसा नुयो ओमफ्राय दा माने मानसिया फानगोन जाहैबाय आरोना रायजोफोर पवासेयाव 200 लायबाव जाहैदों 200 400 500 600 700 800 900 1000 1000 मोनगोन आरोना थारमाने 200 जों 1000 मोनगोन आरोना बे दा मानसिया सोबाय ओमफ्राय ओरै गामि गामि फानहैसिगोन आरोना ओमफ्राय बेजोंनो दा लागाय साउथ इण्डियायाव जाफोरहैसै नङा लेग पिस फुरि बे जाहैबाय जा बुलेटनि दाना नङाय दतमा बुधबार हाथायाव बायनायखाय अमा नामखौनो बुलेट दोनबा होबाय मिनिनानै थैसैमोन बुलेटनि दाना आरोना ओरैबायदि स्टेन्डार्ड संबावोसो जोंहा बुलेटनि दानाखौ थावायावसो लागायबावो आरोना रायजोफोर माबा खारजोबखायोसै आंखौ नुबाथाय बाथ'आनो